এই যা बाथि जादों लाखियाबो बाथि जादों नै लाखिया खथाबो जाबोदों ना लाखि मा लोगोफोरनानो उनाव गोलैगोन नोङो ट्रेनानो जायाखै दाबो नोङो गैला माथो नै जायाखै दाबो माथो नोंलाय नै माखौ जाग्रो जों थांसैथ' खुगाया दारि जाजोब ओमफ्राय हनै नोंखौ नेला जों जाबाय बांद्राय नस्थ' खालामनाङा बिदि मा बेलाय लाखि गोथाव जानो गोथाव परथा जादों ना बाथिबो जादों माथो थेवथ' ससा आलुआलाय जेनेबा आलु नामा आलुदों ए